खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि एनडिनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ सालाकाथि ब्लक इउपिपिएलनि मावख'आव गाजा गोमजायै बरायदों। 31 नं सीट लिस्ट चिरां विधानसभा उफ्रा बिसायख'थि एनडिए एबा इउपिपिएल हान्जानि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मखौ सालाकाथि ब्लक कमिटि इउपिपिएलनि सिङाव थानाय मोनद' प्राइमारि आरो बिसिडिसि दैदेनगिरिफोरा दिनै बरायो। नोंगौ क'क्राझार जिल्ला इउपिपिएल सालाकाथि ब्लक इउपिपिएल क'क्राझार जिल्ला बिजेपि आरो एसडिपिनि दैदेनगिरि मावथिफोरा दिनै निर्मल कुमार ब्रह्मखौ गाजा गोमजायै बरायदों। मख'नो गोनांदि थाखानाय एमएलए जयन्त बसुमतारीखौ लोकसभानि एमपि महरै थिसन हरनायनि उनाव लांदां जाना थानाय 31 नं सीटनि विधानसभा उफ्रा बिसायख'थिनिफ्राय एनडिएनि बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बिसायख'थिखौ गेलेगोन। बेनि थाखायनो बिसायख'थियाव गोबां भटनि फारागथियाव देरहासार जानो हानायनि थाखाय इउपिपिएल दोलोआ खामानि मावगासिनो दं। लोगोसे रायजो राजानि अननायाव गोबां फारागथियाव भट मोननानै देरहासार जानो हागोन होनना बे हाबाफारिनि गेजेरजों बिजाथि निर्मल कुमार ब्रह्मआ बुंथियो। थांनाय साननै आवगायाव जिहेतु आंखौ 31 नं सिडली विधानसभा समस्टिनिफ्राय एनडिनिफ्राय सासे केन्डिडेट हिसाबै फोसावनाय जाबाय आरो गिबियावनो बेनिखायनो आं एनडिएनि मुरब्बी सासे जोंनि असमनि गिबि मन्थ्रि आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ आं साबायखर होयो। लोगोसे साबायखर होयो आं एजिपिनि प्रेसिडेन्ट अतुल बरा बिथांनिसिमबो साबायखर बावो आरो गोसो गोरबोजों गोसो सिंनिफ्राय साबायखर बावो आं बिटिआरनि मुरब्बी थामहिनबा जोंनि दोलोनि आफादगिरि मानगोनां कमल बर' सार बिथांनिसिमबो साबायखर बावो। लोगोसे जोंनि फाउन्डार प्रेसिडेन्ट इउपिपिएलनि मानगोनां इउजि ब्रह्म बिथांनिसिमबो आं साबायखर बावो। लोगोसे वार्किं सासे भाइस प्रेसिडेन्ट जोंनि मानगोनां बिटिआरनि डेपुटि चिफ गबिन्द बसुमतारी बिथांनिसिम आं साबायखर बावो आरो साबायखर बावो एजिपि बिजेपि आरो इउपिपिएलनि केन्द्र कमिटिनि नेतृबृन्द बिथांमोननोबो आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो। दासान्दि फोसावखांनायनि उनाव जिहेतु बे सिडली समस्टियाव मोनबा ब्लक काभार जायो। ओरैहाय 16 नं निसिमा, बिनि उनाव 14 नं चिरां दुवार, बिनि उनाव 15 नं काजलगाव, बिनि उनाव 13 चिरां आरो लोगोसे नै दा बेयाव 12 नम्बर सालाकाथि बेफोर गासिबो काभार जाजोबो। आं अलमस्ट माने बे फोसावनायनि आवगायनिफ्रायनो गिदिंबाय थानाय जादों आरो दा फोसावखांनायनि उनावबो आं गिदिंबाय थादों। बेवहाय नुनो मोन्दों आरो मिन्थिनो मोन्दों जोंना ब्लक कमिटि प्राइमारि कमिटि आरो बिसिडिसिनि मासिगिरिजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनाबो आरो बुथ कमिटिनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो सोद्रोमा बिथांमोनाबो गोबां जायगायाव गोबां स्तरनि वार्कारफ्रा खामानि मावगासिनो दङ आरो जेरैखि थाङाब्ला माने गासिबो बे बाइ इलेक्सनाव इउपिपिएल दोलनि दा आं बिजाथि हिसाबै आंनो भट होगोन होननानै बिथांमोना साखाफारा जानानै थाबाय। बिनि खारना बेखौनो आं नुनो मोन्दों साननानैनो आं मिथिनो मोन्दों दा सोलिबाय थानाय जेनोखि गभर्नमेन्टनि जेनोखि बिजाथि बे बिजाथिनो जुदि होआबा गुबुन बिजाथिनो जुदि होयोबा बिथांमोना जेबो मोननाय नङा। खारन बिथांमोना काउन्सिलाव गैया, स्टेटआव गैया आरो सेन्ट्रेलावबो गैया। जोंहा बेवहाय काउन्सिलाव दङ इउपिपिएल आरो बिजेपिनि मोनसे सरकार मजबुत सरकार दङ। बिनिफ्राय गोबां रोखोमनि आसनि बिथांमोना मोनगासिनो दङ आरो मोनबावगोन बेखौ आसा थिदों। लोगोसे स्टेटआवबो जोंहा दङ सासे मिनिस्टार दं, केबिनेट मिनिस्टार उर्खाव गोदा ब्रह्म आदा बिदा गेदेर दङ। बेजों लोगोसे एमएलएफोर दङ। बेनिखायनो आरो सेन्ट्रेलावबो जोंहा सानै एमपि दङ रायजो सभा आरो लक सभायाव। दा बिनिखायनो रायजोफ्रा बा भटदाताफ्रा साननानै लादों खोमा आंनि अनुमान गुबुन दलाव थाङोबा जों जेबो मोननाय नङा खारन बिसोरनि आखायाव जेबो पावार गैया। गतिके बे दानि सोलिबाय थानाय इउपिपिएल दोलोनि एबा फैबाय थानाय समाव गोबां सुजुग आरो सुबिदाखौ मोनगोन बेखौ मिजिंथिदों बिथांमोना। बेनिखायनो बिथांमोना फैगौ नभेम्बर मासनि 13 तारिखआव भट होनो थाखाय साखाफारा जानानै थाबाय। बेखिनिखौनो आं नुगासिनो दं। जिहेतु बिपिएफआव बे फोथाराव गोख्रोङै बाहागो लानो ओंखारदों, बिपिएफनि हेंथायै नोंथाङा बेसेबां जौखोन्दो देरहागोनखौ आसा खालामो? आं बिथांमोननि केन्डिडेट सुद्द बसुमतारीनोथ' आं शुभेच्छा जासियो।
आं बिथांखौ आं मोजां जाथों मोजाङै माने मोजां इलेक्सनखौ बिथाङाबो मोनथों खारन बे डेम'क्रेटिक हादरावथ' बयहाबो राइट दङ राजनिथि गेलेनायनि बयहाबो भट गेलेनायनि बयहाबो मोन्थाय दङ दा बिथांमोनाबो बिथांमोननि लेभेलाव हयथ' नाजादों रावबोथ' गेलेयोबा नाजायाब्लानो थानाय नङा खिन्थु जों जेसेबां मोनगोन बिनि गोबां खमाव बिथांमोना भटखौ मोनगोन आरोखि माब्लासिमाव नमिनेसन जों गाबोन फैगौ माने 24 तारिख जायो गाबोन 24 अक्ट'बर गाबोन फुंनि 6 बाजिनिफ्राय 11 बाजिसिम बिनि गेजेराव जों नमिनेसन फाइल खालामनांगोन हागोन